खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अदालगुरियाव फिन मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहा आरो बे दावहायाव फिन सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों अदालगुरि जिल्लानि दिमाकुसि नालपारा गामियाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जायजों 60 बोसोर बैसोनि प्रमिला दासआ जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनि फिसाज्ला जितेन दासआ जोखोम जानो गोनां जादों खौरांनि बायदिब्ला हाग्रानि मैदेरा होसो होसो प्रमिला दासखौ सिदलायाव बुथारफैदों आरो फिसाज्ला जितेन दासनि सायावबो गाग्लोबदों जायजों बिथाङा जोखोम जानो गोनां जादों ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला नुनै हाग्रा ओनसोल आरो बरनदि हाग्रा ओनसोलाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव फ्राय सानफ्रोमबो दावहा जायो आरो फ्राय सानफ्रोमबो मानसि थैनो गोनां जायो जाथायनि सोमोन्दै खौरां बिजोङाव गोबां फोसावबोनाय जादोंब्लाबो आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रिया जेबो खौरां गैया दिनैसिमबो उन्दुनानै दङ खौरां लाफैयाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोना लोगोसे फोरमायथिबावदों दि मोनाबिलि जाबानो बायजोआव ओंखारनो हायै बायदि जायो ओनसोलनि सुबुंफोरा जेबो रैखाथि गैया जायनाखि आसाम सरकारा फेन्सिं होनो खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो फेन्सिं होनायनि जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा आसामनि दाब दाब जायगायाव बनजार सावनानै धरना होनाय हाबाफारि लादों भारतनि बिसायख'थि आय'गा बियाब दाफामनायनि जे ड्राफ्ट फोसावदों बेनि हेंथा बनजार सावनानै अदालगुरि जिल्ला एबसु अदालगुरि जिल्ला क'अर्डिनेशन कमिटि सनितपुर बाक्सा चिरां आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बनजार सावनानै खुद्रिनाय हाबाफारि लादों 35 बोसोर सोमावसारनानै बर'फोरा जि राजखान्थि मोनथाय मोननो हादोंमोन बेखौबो भारतनि बिसायख'थि आय'गा फोसावनाय ड्राफ्टनि गेजेरजों गैया खालामनो नाजादों ट्राइबेल बर' सुबुंफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनानै ट्राइबेल बर'फोरखौ गादबनो नागिरदों बेखौ आरो बुजिनो आद्रा गैला होननानै बुंथिदों बिथांमोना बेनिखायनो बिटिआरआव आरो बिटिआरनि बायजोआव बर' ट्राइबेलफोरखौ बोफ्लेनानै जि सेरखाय बेरखाय खालामनो नाजादों बेफोर बर' आरो ट्राइबेलफोरखौ सिगांनि बायदियैनो बियाबफोराव जाहाथे दोनफिनो बेनि थाखाय दाबि दैखांदों लोगोसे जेरैखि जाया अदालगुरि लकसभा बियाब नांगौनि थाखाय दाबि आरो बिटिआरआव बिधान सभानि मासिखौ मोनजि बियाबखौ एसटि खथा खालामनांगौनि दाबि खालामदों बिथांमोनहा जायनाखि दिपु लकसभा बियाबखौ मोनद' बिधान सभा बियाबजोंनो दादों थिग बेबायदिनो अदालगुरि लकसभाखौबो दानांगौ होननानै दाबि दैखांदों बिथांमोनहा आरो बेफोर दाबिखौ लानानै दिनै गोसोखां बिलाइ गथायगोन बिथांमोनहा फोरमायथिनो गोनांदि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनाय हाबाफारि लानायखौ पुलिसा होबथानो नाजादोंमोन नाथाय होबथानो हायाखै बिथांमोननि गेजेराव दसे सम दान्थे बिदान्थेबो जादों नाथाय एबसुनि धरना होनाय हाबाफारिखौ होबथानो हायाखै पुलिसा आरो बिथांमोनहा उनाव गोजोनै धरना होनाय हाबाफारिखौ लालांदों कलेज फरायफुनाय माखासे लाइमोनफोराबो देहा फालांगि खालामनाय फारसे आगान होबाय नामा जरहाट नोगोराव हमनो हादों कलेज फरायनाय सानै सिख्लाफोरजों लोगोसे सानै हौवाफोरखौ जरहाट नोगोरनि मालवालियाव थानाय सन्जीब बैसोनि न'आव हमनो हादों जरानै सेंग्रा सिख्ला गाज्रि खामानि मावनायनि मुङाव रायजो राजाफ्रानो हमदों जरानै सेंग्रा सिख्लाखौ फोरमायथिनाय बायदिब्ला सन्जीब बैसोनि न'निफ्राय सिगांनि समावबो गाज्रि खामानि मावनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनो हादोंमोन बेनि उननिफ्रायनो सन्जीब बैसोनि न'आव नोजोर लाखिबोनाय जादोंमोन फिन बे खेबावबो गाज्रि खामानि मावनायनि सन्देहजों जरानै सेंग्रा सिख्लाखौ सन्जीब बैसोनि न'निफ्राय हरनि 12 रिंगायाव हमनो हादों बेनि उनाव रायजो राजाफ्रा पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों ओनसोलखौ आरो समाजखौ गुबुंले खालामनायनि अजद होनानै सेंग्रा सिख्लाखौ सोंखारिदों ओनसोलनि सुबुंफोरा बेबायदिनो माखासे खोथाखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोर आरो हमजानाय सिख्लाफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायखौबो नुनो मोननाय जादों थारैनो देहा फालांगि खालामनाया ओनसोलाव बांदों कलेज फरायफुनाय माखासे लाइमोन सिख्लाफोराबो देहा फालांगि खालामनायनि लामा फारसे आगान सुरबाय नामा बेखौ साननो गोनां जानानै फैदों गारि मटरनि इन्जिना स्टार्ट जायाब्ला नारनानै स्टार्ट होनायखौ नोंथांमोनहा नुबाय जानांगौ नाथाय रेलगारिनि इन्जिनखौ स्टार्ट खालामनो थाखाय नारनायखौ नोंथांमोनहा नुफेराखैबो आरो खोनाफेराखैबो जानो हागौ गंसे रेलगारिनि इन्जिनखौ स्टार्ट होनो थाखाय गोबां सुबुंफोरा रेलगारिनि डाब्बाखौ नारनांनाय भिडिअ'आ समाज बिजोङाव गोबां गोसारदों आरो इन्जिनखौ स्टार्ट खालामनो थाखाय गोबां सुबुंफोरा रेलगारिखौ नारनायखौ लानानै रेल बिफाननिसिमबो सोंखारिदों गोबां सुबुंफोरा जायनि थाखाय रेल बिफानाबो खेंफोरथि होफैनो गोनां जादों रेलनि इन्जिनखौ स्टार्ट खालामनो थाखाय रेलनि डाब्बाखौ नारदों होननाय रावा नंखाय होननानै फोरमायथिदों रेल बिफाननिफ्राय आरो गुबै जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनानै होदों गुबै जाथायनि सायाव रेल बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हावड़ा सेकेन्द्राबाद
फालाकनुमा एक्सप्रेस रेलगारिनि माखासे दाब्बायाव अर नांदोंमोन। बेनिखायनो अरा जाहाथे गोसारा आरो गुबुन दाब्बाफोरावबो जाहाथे साग्लोबफैया बेनि थाखायनो अर नांनाय दाब्बानिफ्राय अर नाङै दाब्बाफोरखौ गोजान खालामनो थाखाय गुबुन रेल इन्जिनखौ लेंहरनाय जादोंमोन। नाथाय रेल इन्जिना फैनायाव उन जानायलाय गुबुन दाब्बाफोरखौ अर खामनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय आर्मि, पुलिस, रेलवे बिफान आरो माखासे दावबायारिफोरा जयैनो रेलनि दाब्बाखौ नारदोंमोन। नाथाय बेखौ भिडिअ सेबखांनानै गोरोन्थियै फोसावदों होननानै खेंफोरथि होदों रेल बिफाननिफ्राय। चिरां जिल्लानि बिजनीयाव दुखुनांथाव जाथाय। बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय सानजा एलेंमारियाव जुलि जानो थांनायावनो सासे 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया फुख्रियाव गलांनानै जिउ गोमादों। रिपर्टनि बायदिब्ला बङाइगाव जिल्लानि बरफोथार गामिनि हाफिजुर रहमाननि नखरा सानजा एलेंमारियाव गोथार जुलियाव आलासि महरै नुजाथिहैदोंमोन। बेयावनो गेलेबाय थानाय समावनो 3 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'आ फुख्रियाव गलांदों। नाथाय बिथांखौ रैखा खालामनो नाजादोंमोनब्लाबो हायाखै। उनाव थैनाय हालोदावसो फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों उन्दै हिन्जावसा गथ'खौ। जुलिनि समावनो उन्दै हिन्जावसाया बेबायदि जाब्रबथाय जानानै जिउ गोमानाय जाथायखौ लानानै ओनसोलनाङैनो दुखु मोननाय फोरमायथिदों। लोगोसे उन्दै गथ'सानि बिमा आरो बिफाजों लोगोसे नखरनिफोराबो लाथ्र'हायै दुखु मोननायखौ फोरमायथिदों। सोनाब बंग'नि मोन 19 जिल्लानि मोन 697 भट मिरुआव भट होनाया जाफिनबाय। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 8 जुलाइआव सोनाब बंग'आव पन्चायत बिसायख'थि जादोंमोन। नाथाय पन्चायत बिसायख'थियानो जा बा गुबुन बिधान सभा बिसायख'थियानो जाथों मानो सोनाब बंग'नि बिसायख'थिया गोजोनै खुंजाया आरो बे सोनाब बंग'नि थाखाय गोदान खोथाबो नङा। थांनाय 8 जुलाइआवबो पन्चायत बिसायख'थि जानायाव गोबां दावराव-दावसि, बमा बेफ्रुहोनाय, गुलि गावनाय, बेलट बक्स सावनाय बायदि बायदि जाथायफोर जादोंमोन आरो जाय भट मिरुआव बेफोरबायदि गोजोन गैयै जाथाय जादोंमोन बेफोर भट मिरुआव फिन भट होनाय जाफिननांगौनि दाबि खालामदोंमोन बेरेखा दोलोआ। गोख्रों रैखाथि हान्जा लानानै मैया मोन 19 जिल्लानि 697 भट मिरुआव भट होनाया जाफिनबाय आरो भट होनाया गोजोनैनो जानानै थांबाय। रिपर्टनि बायदिब्ला कुचबिहार, सा दिनाजपुर, खोला दिनाजपुर, मुर्शिदाबाद, मालदा, हावड़ा बेफोराव बांसिनै दावराव-दावसि जादों। मुर्शिदाबाद जाय मुस्लिमफोरनि जायगा बेयाव थर 35 बमाबो मोननो हादों आरो बेफोर बमखौ रावनिबो खहा खालामालासे फोजोबस्रांनो थाखाय बम डिसप'जेल स्क्वाडआ फैनो गोनां जादों। ओजोंहाय थैनायनि सुबुं अनजिमाया दासिम सा 35सो जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसायख'थिनि अक्ट' फोसावनायनि उननिफ्रायनो दुंहाव थासारि जाबोदों सोनाब बंग'आव आरो सुबुंनि जिउबो गोमाबोदों। दिनै पन्चायत बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। बेनिखायनो आरोबाव दावराव-दावसि जानायनि आसा खालामबावदों सोनाब बंग'नि थागिबिफ्रा। जायनि थाखाय बिसायख'थिनि भट साननायनि सानसे सिगांनो गोबां जौ सुबुंफोरा सोनाब बंग'निफ्राय गाव गावनि न'खौ एंगारनानै आसामनि गलगन्सआव थाफैखाबाय आरो दासिमबो फैगासिनो दं। गाव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय बिथांमोनहा आसामाव थाफैनो गोनां जादों आरो बिथांमोननो रिलिफ केम्प लुनानै होनायजों लोगोसे जानाय लोंनायनिबो राहा खालामनानै होनाय जादों। दान मोननै बन्द लानानै न'आव थाफैनायनि उनाव साख्रियाव थांफिननायनि उनावनो सासे CRPFआ गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। आसामनि सनितपुर जिल्लानि तेजपुरनि प्रान्जल नाथ जाय बिथाङा CRPFआव मावोमोन आरो बिथाङा झारखन्डआव पस्टिंमोन बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गावनि सार्भिस राइफलजोंनो गावखौ गावथारनानै लादों बिथाङा। नाथाय मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जायाखै। दान मोननै बन्द लानानै गावनि न'आवसो दंफैयोमोन आरो थांनाय 8 जुलाइआव साख्रियाव जइन जाहैफिनदोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनि सोमोन्दै रावबो मिथिमोनाखै। बिथां प्रान्जल नाथआ 31 बोसोर बैसोनिमोन। सा भारतनि दिल्ली, हिमाचल प्रदेश, पान्जाब आरो इउपिआव गोबां दैबाना आरो हा गिसिगानाय जायजों दासिम सा 100नि गोबाङा जिउ खोमानांबाय होननानै रिपर्टआव मोननाय जादों आरो आर्मि आरो NDRF हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दं। सा भारतनि हिमाचल प्रदेशआवनो बांसिनै दैबाना आरो हा गिसिगानाय जाथाय जादों जेराव हाजोनिफ्राय बोहैबोनाय गोबां दाहार थानाय दैया गेदेर गेदेर बिल्डिं, 3 थाला हटेल, न' बां, गारि मटर, ट्राक बायदिफोरखौनो बुखारनानै लांदों। लामा दालां बायदिफोरखौबो बुखारनानै लांदों जायनि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय लामा सामाफोरा बन्द जादों, दालांफोरा बुखारलांजादों। बेबायदिनो हिमाचल प्रदेशआव मोनसे गिथावना दैबानानि थासारिखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।